मिस्थां जौनि सिं थाख्लु हेलौ रायजोफोर दिनैहाय नै खायथा सिखा खंखाय लालायनानैहाय थास' बिबार खानो ओंखारदों जों नै ओरैबो दंजोबो ओमफ्राय नै ओरै थास' बिबार रायजोफोर थास' बिबार बिराद ट्रेन्डिंआव दंमाखै प्लास्टिकआव सोगासिनो नै रायजोफोर खादों आरो जों प्लास्टिकआव सोनानै लादों वा बे जोंना बिथाङा थास' गोथाव मोनो थास' बिबारा गोथाव जोबोद गोथाव वा माबायदि भाइराल होनदोंमोनलाय थास' बिबारा आं मिथियालै बेखौ मिथिया नायलांबाय थादो रायजोफोर अब्ला थास' बिबारनि बिराद गोथाव मोनो होनदों नामा नोंसोर डेन्जार मागोना 100 थाखा मुथा बहा ओमफ्राय सेंग्राफ्रा माथो ओइ गासिनिबो आखायाव थास' बिबार बोरो बोरो बेफोरबायदियावसो थायो थास' बिबारा गोसोखांलायनांगौ रा एसे मानसिफ्रा मिथियाना माबायदियाव थास' बिबार थायो खोन्थानोबो रोङा नै ओरैनो माबायदियाव थास' बिबार थायो नै बे टाउननि गखाफ्रा बिदियावसो बायना जायो नै थास' बिबार खुनु मेडिसिन गैला बाहाय ओरैनो जाला माबाबाबो जेबो जाला बियो बोरो बोरो थास' बिबारा लाय बिराद गोथाव मोनो होनदों नामा मैसो जाय बिथांमोना जानो गोसो नै कमेन्टल' खालाम खायै हम डिलिभारि खालामगोन आरो बिनि दामा मुथायाव बेसेबां मिथिगौ बिदियावनो 100 थाखा रायजोफ्रा सिखा खंखाय लायै थास' बिबार खादों अखा सिजोबलायखाबाय थास' बिबार खानायानो नायदो जाथलायखालै दा थास' बिबार सेंग्राफोर सोर जायो कमेन्ट खालाम सोर जानो मोजां मोनो बेनि टेस्टिया बेसे गोदै सोरबा जुदि अनलाइन अर्डार हरनो गोसो दङ हम डिलिभारि खालामहैगोन नोंनि न'आवनो जायो दा थास' बिबारखौ जानो गोथाव मोनो गोथावैसो गासैबो गोथाव मोनो सेंग्राफ्रा थास' बिबारखौ बिनि थाखायनो मालायनि बागान हाग्रा बंग्रा खागासिनो दङ जों बेखौ जाब्लाना माने देम जानायफ्राबो जाखाङो आरोखि मोनथिना ला आदै मादैमोन बिराद गोथाव मोनो होनदों ना मानायखौ जायो अनेकनो मोनो जाहैबाय अब्ला नायदो सेंग्राफोर थास' बिबारनि टेस्टिया मा हाबनानै दङ बेयावहाय बायरा जानाय बुस्थु दा गोथावसिनबो जायो बायरा जानाय मिस्टार जौनि नामावहाय मिस्थां जौनि सिं थाख्लु आंखौ जौनि सिं बायदि नुयो नामा